मोजाङैनो दङ ना रायजोफोर? गोजांदों नामा? थाबाय नङा होमबा? ओंखाम मोनजाहैनाय नङा दिनै न'आव। मोनजागोन? आङो बारा गोलाव बिबुंथि होआ, गोबाव बोसोर बिबुंथि होबोबाय आरो दायो राजखान्थियाव फैनायनि उनाव बिटिआरआव गोदान गभर्नमेन्ट दानायनि उनाव आं सानदों भाषण होनांगौ गैया, खामानि मावनांगौसो दङ। गोदान गभर्नमेन्ट जानायखौ मोजां मोनदोंना मोनाखै रायजोफोर? মই সুধিছোঁ নতুন চৰকাৰটো ভাল পাইছেনে নাই ৰাইজে? নতুন চৰকাৰটো ভাল পাইছেনে নাই? दा बे समाव गोदान सरकाराव इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि मोनथाम दोलोनि माखासे एमसिएलएफोरखौ लानानै जादों आरो गोबाव बोसोर जोंनि ओनसोलाव माखासे सोमावसारनाय माखासे दाङाबाजिफ्रा जाबाय थादोंमोन। गोबां मानसिफोरा थैनांबाय, मुंख्लं जाबाय, माखासेया जेल जानांबाय। बेबायदि मोनसे गोब्राब थासारिनि गेजेरजों बर' हारिया फैनो गोनां जाबाय आरो दिनै फैयै नैबे समाव थामथि गोरोबथाया 24 जानुवारियाव जानानै थांनायनि उनाव जोंनियाव मोनसे मोजां थासारि फैबाय आरो बे मोजां थासारिखौनो जों लानानै जोंनि हारिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिबान होलांनाय बायदि बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय जोङो बयबो जानजि खाफ्रानायनि सम फैबाय। थांनाय गोलाव समाव बर' थुनलाइ आफादनि हांखोनि सोमावसारनाय, बिटिसिनि सोमावसारनाय, एबसुनि सोमावसारनाय, बिएलटिएनडिबिनि सोमावसारनाय, बे गासैबो सोमावसारनायनि गेजेरजों बर' हारिनि सुबुंफ्रा माखासे गोब्राब खामानि मावनो गोनां जादोंमोन आरो बे गोब्राब खामानि हारि थांनाय थैनायनि जुजिनांगौ थासारिजों मुखुब जानायाव जोंनि रांखान्थि, जोंनि समाजखान्थि, जोंनि गुबुन गुबुन बिथिंफोर, सोलोंथाइ, जोंनि जौगानांगौ बिथिंफ्राव खामानि मावनांगौआ जोंहा थालांदोंमोन। दा ओंखायनो दिनै मुलुगनि मानसिफोरनि जौगानायनि थासारिखौ नायोब्ला जोंनि ओनसोलनि मानसिफोरनि जौगानाय एबा जोंनि हारिनि जौगानायखौ जोङो एसे गाहायाव नुनो मोनो। जोंनि गोबां लेखा गोरों बर' फिसाफ्रा, साननो हनो गोरों सुबुंफ्रा जोंनि हारिनि थासारिखौ लानानै गोजोननाय गैया। बे गोलाव समाव दुलाराय बर' फरायसा आफादानो हारिनि सिनस्रि महरै हारिनि खैदां खैफोद दुखु जेरावबो दुलाराय बर' फरायसा आफादानो गसंबोदों आरो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादानो गसंदों आरो इयुनावबो दुलाराय बर' फरायसा आफादानो गसंनांगोन। मोनसे हारिया जौगानांगौब्ला बे हारियाव माखासे फसंथान नांगोन, माखासे इनस्टिटिउसन नांगोन। जाय इनस्टिटिउसना जायखिजाया थासारियावनो गोख्रोङै हाबा मावनो हायो बेबायदि इनस्टिटिउसन नांगोन आरो बर' हारिया खाफाल गोनां जे बर' हारियाव एबसु बायदि मोनसे संगठन जे जोनोम जानानै बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय बेंबोदों, जोथोन लाबोदों, नोजोर होबोदों, खैदां खैफोद दुखु दाहानि समाव जे गसंबोदों, बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे खाफालनि बाथ्रा। आङो एबसुनि मिरुनि बिबानगिरि, जिल्लानि बिबानगिरि, दख'रानि बिबानगिरिफोरखौ खावलायो जे बे गोथार आफादाव थानानै नोंथांमोना गोथार गोसोजों हारिखौ अरायबो सिबिलांबाय था, अब्लानो बर' हारिया बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि जानो हागोन। आफादा गोबां दङ, गोबां आफादा हारिनि माहारि आफाद होननानै जोनोम जायो, हारिनि मावनो ओंखारो, नाथाय गोबां आफादा गावनि थांखियाव सहैनाया मालाबाबो जाफुंसार महर मोनाबो जानो हानाय। बे माखासे आफादफ्रा गोबां थासारियाव गाबथानो हायाबो जानो हानाय। दा नंखायनो दिनैनि समाव गोख्रोङै हाबा मावनांगौब्ला माखासे डेडिकेटेड, कमिटेड, भाइब्रेन्ट आरो सिनसियार जोंनो अर्गेनाइजेसन नांगोन आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादाव माखासे लेखा गोरों लाइमोनफ्रा ज' जानानै हारि सिबिनायनि जे मिशन भिजन लानानै हाबा मावदों, बेजोंनो आं फोथायो हारिया मोनसे समाव गेरेमसा हारि महर मोनगोन। आरो दिनै गोबाव सम आंबो एबसुआव खामानि मावना फैनानै मोनसे गोरोबथायाव दिनै बाहागो लानानै एनडिपिनि जि जेंना, बर' हारिनि जि जेंना, बेखौ मोनसे रोखोमनि सलुसन लाबोनानै दिनै राजखान्थियाव फैनाय लोगो लोगोनो आं मोनबोनाय, आं बुजिबोनाय, जों बुजिबोनाय जि जेंनाफोरखौ लासै लासै बोस्रांनो थाखाय जों आखायाव लादों। बिटिसिआव मोनसे गभर्नमेन्ट दङमोन थांनाय 17 बोसोराव। बे गभर्नमेन्टआव जोङो गोबां आसा फारिदोंमोन, जोंनि लामा सामा, दालां जाम्फै, हस्पिटाल, स्कुल कलेज लुनानै होगोन, नाथाय जेबो होआखिसै। जेराव थाङो बेवहायनो गोबां रायजो राजाफोर
नखरनि दुखु दाहा दिनै गोबां खोथा खोनासंनो गोनां जादों। दिनै स्कुलनि गेजेराव 11,000 क्लासरुम नांगौ जोंनो, अंगनबादि सेन्टारनि गेजेराव 6,000 अंगनबादि सेन्टार नांगौ जोंनो, हस्पिटाल दङ, डाक्टार गैया, गोबां जेंनानि गेजेराव जोङो दङ। दिनै निबुनुवा जायफोर आनएमप्लयमेन्ट, साख्रि बाख्रि गैयै लाइमोनफोरनि थाखाय जेबो आसनि गैया। दाउ अमा फिसिनायानो जा, आबाद मावनायानो जा, गोबां आसनि होनो हागौमोन, नाथाय बिथांमोना जेबो मावाखिसै। जोंनो मोनसेल' बिथांमोना बान्था होलांबाय, बेयो जाबाय 3,000 कोटिनि दाहार थांनाय बिटिसि गभर्नमेन्टआ जोंनो होलांदों। बेनिफ्राय आं मोजां जिनिस जेबो होलाङाखै। 3,000 कोटि थाखा सुख'नांगौ जोङो दायो। दामान गोनां रायजोफोर, जोङो नोंथांमोननि आशीर्बाद लानानै जानजि खाफ्रादों जे जेरैखि जाया जोंनि हारिखौ गेलेनायनि बिथिङावनो जा, हारिमुनि बिथिङावनो जा, सोलोंथाइनि बिथिङावनो जा, गासैबो रोखोमनि जौगानायखौ लाबोनो थाखाय जों जानजि खाफ्रादों। बिटिसि गभर्नमेन्टआव मानसिफ्रा थांनो हाया जाबायमोन, बेसेबांबा सोबख'नाय, थगायनाय, नासयनायनि खोथा बुंदोंमोन, बेखौबो लासै लासैनो मोजां खालामनो थाखाय जोंहा खामानि मावगासिनो दङ। दा नोंथांनि रायजोफोर एसे सम लागोन, नाथाय गोसोआ गोख्रों जानानै जों खामानि मावनो लानायलाय आंहा फोथायनाय दङ, बे लासै लासैनो जोङो मावफुंनो हागोन। नैबे समाव जोङो बयनिख्रुइ गोसो होदों, এই সময়ত আমি সবচেয়ে বেছি প্ৰায়োৰিটি কাম কৰিবলৈ ওলাইছো শিক্ষা খণ্ডত। আমাৰ শিক্ষা অনুষ্ঠানবিলাকৰ অৱস্থা ভাল নহয়। যোৱা 17 বছৰত অকল ফাৰ্নিচাৰ, ষ্টীল ফাৰ্নিচাৰ সাপ্লাই দিছে, ইয়াৰ বাহিৰে স্কুল কলেজত একো কৰা নাই, খালি ফাৰ্নিচাৰ সাপ্লাই দিছে। এতিয়া আহি পেলাই দেখিলো বহুত স্কুলত, বহুত ডিষ্ট্ৰিক্ট অফিচবিলাকত, বিঅ অফিচবিলাকত ক'ৰবাত বোলে ফাৰ্নিচাৰ দম হৈ আছে, কিন্তু স্কুলত বহিবলৈ ফাৰ্নিচাৰ নাই। প্ৰভিন্সিয়েল স্কুল আজিৰ পৰা 20 বছৰ আগত প্ৰভিন্সিয়েল হৈছে, 15 বছৰ আগত প্ৰভিন্সিয়েল হৈছে। এই স্কুলখনৰ যিটো মানে ঘৰত এতিয়াও পকী ঘৰ নহয়, ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে মাটিত বহি পেলাই ক্লাছ ল'ব লগা হয়। সেইকাৰণে আমি ঠিক কৰিছো, এইবাৰ ষ্টীল ফাৰ্নিচাৰ সাপ্লাই নহ'ব। যিখিনি বিটিআৰৰ টকা আছে, এই টকাখিনি আমি এলপি স্কুল, এমই স্কুলখিনি কোণত আমি কাম কৰিম। আমাৰ বিদ্যালয়বিলাক ভাল হ'ব লাগিব, বিদ্যালয় ভাল হ'ব লাগিব, গুণগত শিক্ষা পাব লাগিব। আমি এতিয়া শিক্ষকসকলৰ লগত আলোচনা কৰিম। অলৰেডি ডিপাৰ্টমেণ্টৰ লগত 3বাৰ মিটিং কৰিলো, আৰু এতিয়া আমি কৈছো আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে আমি কোনে কি কেৰিয়াৰ ল'ব বিচাৰে, এই কেৰিয়াৰ বাছনি কৰা আমি আৰম্ভ কৰিম। এইখন চৰকাৰে 3বাৰ 3টা ফেজত আমি কেৰিয়াৰ সাৰ্ভে কৰিম, আৰু 3বাৰ যদি ল'ৰা ছোৱালী কয় আমি ডক্টৰ কৰিম, ইঞ্জিনিয়াৰ কৰিম, স্পৰ্টছত যাম, তেখেতসকলক আমি তেনেকৈ সহায় কৰিম। আমাৰ তাত গুণগত শিক্ষা চবে